जिउआनो जोबलांथों अब्लाबो WWE आव थांथारगोन बे रावा एट प्रेजेन्टआवहाय ससियेल मिडियायाव गोसारबाय सोलिफुबाय थानाय राजु गयारी चिरां बिजनीनि सासे रेसलार देरहासार जानो हानाय बिथांनि राव। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो रांनि आंखालावहाय बिथाङा गेलेनायखौ बन्द खालामथ'नानै दोननांगौ जादों। स' गाइसमोन, दिनै बर'नि अनगायै गुबुन हारिमोनब्ला आसामनि सोरबा सासे दिनै बार बावहाय पारमिटेड मिडिया पार्सनफ्रा लोब थांनानै बेखौ सोरबा लाइभ टेलिकास्ट सोरबा जावले बोनानै होनाय बिनि सायाव सरसा खालामसिगौमोन सावरायनायखौ। खिन्थु दिनै जोंनाबो थांहांबाय, जों नुनो मोन्दों गोबां सौहैबाय मिडियाफ्राबो आरो लोब थांबाय थानांगौ, बिथांखौ हाइलाइट खालामनांगौ आरो जावले होबाय थानांगौ जाहाथे गभर्नमेन्टआव नांहैथों, बिथांनि फारसे बयबो मिन्थिथों सारा बुहुमावनो। दिनै आङो फंनैसो खोथा बिथांनि सायाव सावरायनो लादों जे बिथांखौ दिनै सोर मदद होखो। स' गाइसमोन, वेलकाम बेक टु द चेनेल एन्ड इउ वाचिं द जिबि ब्लग एन्ड आइ हप नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजां दं। आदसा गाइसमोन, रावबो बे संसाराव पारफेक्ट नंजोबा। बबेबा मोनसे बिन्दोखौ लानानै गासै हांखोनि सिमाखौ जोङो सानहरनो हाया। बिन्दोनिफ्रायनो गासैबो हांखो आखरफ्रा जागायजेनो, अब्लाबो जों गासिखौबो इमाजिन खालामजोबनो हाया। मानोना सुबुं माहारिया थासारिनि रिफिनायाव जायखौ नुदों बेखौसो जों अबजार्भ खालामो। बे नोजोरजों जोङो आंनानो बुंनाया जाजोबथारगोन बा आं बुंनायानो जाथारनांगौ बेखौ आङो बुंनानै लायाखै। गाइसमोन, राइट्स दं हिसाबै दिनै जाफ्लेबाय थानाय बिथांनि सायाव माखासे अनसायनाय थानायखायसो आं फंनैसो खोथा बुंदों जे बिथांखौ थांनाय समावहाय दैजिं फेस्टिभेलावहाय भारतनि WWE सुपारस्टार ग्रेट खालिया नाम लादोंमोन, बिफानि नामखौबो लालायलायदों जौसाङाव स्पिच होनायाव। बेखौ नोंथांमोना मिन्थिगौ। आरो बेजों लोगोसे मोनसे क्लियारिफिकेसन आं होनो नागिरदों, दिनै बे बाथ्राखौ लायोब्ला दिनै आवगुनि बिटिसि सरकारा होनाय हेफाजाबखौबो मख'नांगौ जायो। बारग' चिफ हाग्रामा महिलारि, डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि, केबिनेट मिनिस्टार जाखांनाय मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांमोननि नामखौ। खिन्थु साननांगौ बाथ्राया बेसो, दिनै बिथांमोननि नामखौ रायखाङोब्ला गुबुनखौ नेग्लेक्ट खालामदों सानो, पलिटिकेल लाइनाव लांनो नागिरो। नाथाय बिदि नङा गाइसमोन, आं पाब्लिकनि जानानैनो खोथाखौ बुंदों। बेनिखायनो मबेबा खोथाखौ गोबां दंब्लाबो रायखांहरनो आख' फाख' जायो। खिन्थु लाबोदेराबाबो जाया, बिथांमोनखौबो थेंक्स होनांगोन। दा जोंनि गेजेराव बेबादि मोनसे अबजार्भ जानानै थायो जे बबेबा मोनसे पलिटिकेल लाइनखौ रायलायोबा बा सोरनिबा भुलखौ बुङोबा पलिटिकेल एंगेलाव लांनाय। बेखायनो बबेखौबा मिन्थिसेयावबो आख' फाख' मोननानै थाथ'नाय जायो जोंबादि आयाराम गयाराम सुबुंफ्रा। खिन्थु जायफोरा एसे रेंकआव थाबाय बिथांमोननिखौ बांसिन खोनासंनाय जायो आरो लायोबो। आरो बिथांमोनखौ कुइसन खालामब्लाबो बिथांमोना एक्सपिरियेन्स दं हिसाबै इजियै हायो। दा बेफोर जेखि जादोला गाइसमोन, दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा गेलेनो जोबोद गोसो, खिन्थु बिटिआर सरकारनि CM मानगोनां प्रमद बर' बिथांनाव राङारि अनसुंथाइ बिफैदोंमोन, बिथाङा हेफाजाब होआखै। बेखौ गावनि खुगाजोंनो बिथां राजु गयारिया बुंदों। आरो बिथाङा स्पर्ट्सनि EM दावबायसा बर'नावसो थिनहरदोंमोन। दावबायसा बर'आबो बिथांखौ हेफाजाब होआखै होननानै जोङो मिथिनो मोनदों गाइसमोन।
आरो बिथांमोनानो बिटिआर सरखारनि आरो बर' सुबुं जानानै हेफाजाब होआखैबालाय गुबुनावलाय आरो माथो थिनहरबा मालाय आसा। दा साननांगौ बाथ्राया बे। अब्ला बिथांखौ दिनै सोर मदद होगोन? दिनै गोबां खामानि दं होननानै खामानि दिन्थिनानै गोबां राजखान्थिनि हाबा मावनो हायो, खुगायाव हारिनि नाम लानो हायो, खिन्थु बेबादि सुबुं सम्पदखौ बोखांनो हाया। बेसेबां लाजिथाव बाथ्रा जोंनि थाखाय। खिन्थु आंहा 100% फोथायनाय दङ इसोरनि सायाव आरो बिथां राजु गयारिनि रोंगौथिनि सायाव बिथांखौ सोरबा सासे अनसायगोन, रावबो अनसायाब्लाबो। आरो बेजों लोगोसे आङो रिकुवेस्ट खालामबावगोन जे बिथांखौ सोरबा सासे स्पन्सर दायथ' लानानै बिथांनि जानाय थानाय गेलेनाय बेसेबां थाङो बेखौथ' बिथाङा खोन्थाजोब्बाय। बिदिनो 60 लाखसो थांबावगोन होनदों गासै। मान्थलि बिदिनो 50,000सो थांगोन बिदि खोथा बुंदों। बेनिफ्राय बिथाङा 1.5 बोसोरसोल' सम बिदों WWE आव थांनो। आरो बिथाङा WWE आव थाङोबा बेबादि फैसाखौ माने इजियैनो मोनफिननो हागोन। बिथांनि लाइफआ सेटेल जागोन आरो इयुनाव बर' हारियाबो लाइन बिथांजों खारफालांनायनि सुबिदा दं। दिनै बर'आवल' नङा, आसामावल' नङा, नर्थ इस्टआवनो होनदों। आरो ग्रेट खालि बिथाङाबो दैजिं फेस्टिभेलाव फैनानै होनखाबाय आसामनि नाम लाखिगोन बिथाङा आरो भारतनि नाम लाखिगोन होननानै बिथाङा बुंखांखाबाय। अब्ला गाइसमोन, बिथांखौ सोरबा स्पन्सर दायथ' लानानै सोरबा फोरोंनो हायोबा जोबोद मोजां जागौ। लागोन, सोरबा सासे लागोन, गभर्नमेन्टआ दायथ' लायाबाबो सोरबा सासेया लागोन। खिन्थु बेवहाय थांनानै फैसाल' खामायनायनि खोथा नङा, नामबो लाखिगोन, सेटेल जागोन जों बर'फ्रा बिथांजों लोगोसे आरो लाइनफोरखौ बिथांजों लानो हागोन। स' बेखौनो आङो जावरे रिकुवेस्ट खालामबाय, सोरबा सासेया अनसायनानै स्पन्सर जादो बिथांनि। बेखौनो आङो जावले बे भिडिअनि गेजेरजों खावलायनानै दिनै बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।